सोरनिबा जिउआव खुसिनि ओंथि जा दुखुनि नङा। सोरनिबा थाखाय माबाफोर मावनो गोसो दंब्ला मोजां खामानि माव, गाज्रि नङा। आरो सोरखौबा मोजां मोननो गोसो दंब्ला थार गोसोजों मोजां मोन, नंखाय गोसोजों नङा। ओइ सना, नों बेखौ साननाङा जे आं नोंखौ खालि मोजांल' मोनो। आंहा नोंजों सिमांबो दं, संसार जानायनि आरो अरायसम नोंनि जाना थानायनि। मोजां मोननायाव ना, जायफोरा टाइम पास खालामनो फैयो बिसोरसो खुसियाव थाहैयो, आरो जायफोरा थार गोसोजों मोजां मोनो बिसोरसो दुखुआव थानो गोनां जायो।